हेलो लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब गांनि चेनेलाव गासैखौबो बराय हरबाय। स' लोगोफोर नैबे मोननै आपडेट जागोन YBY नि मोनसे, ओमफ्राय गिबियावनो आङो बुंनो हाखानोसै आङो सानसे सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन जितु सिस्टारनि बागै, माने मोनसे नखराव जाथाय जादोंमोन आरोना। बिनि हासबेन्डआ माने हस्पिटालाव दोङोनो बेराम मोनसे जाना, बिनि थाखाय 5 लाख नांगौ जादोंमोन सिस्टारनो। ओमफ्राय आङो भिडिअनि गेजेराव एसे मिस्टेक जादों, माने 5 लाख आखायाव दं होनफ्लांदों आरोना। बेयाव मोनसे मिस्टेक जादों आंना। दा नोंथांमोना गासिबो सासे ब्रादारनि इउटुब चेनेलाव थांना नाय, जाथायफोरा मा फुल भिडिअखौ नाय मोनथिजोबगोन आरोना। एन्थनि नार्जारि ना मा चेनेलनि मुङा, बेयाव माने फुल जाथाया दोङो, नोंथांमोना थांना नायबानो जाबाय। आंना मोनसे मिस्टेक जादों, माने 5 लाख नांगौसोमोन आरोना बेमारिखौ फाहामनो थाखाय, ओमफ्राय आङो 5 लाख दंसो होनफ्लांदों आरोना। माने नोंसोरनि खोथाया गवालपेरा जायो नालाय, ओमफ्राय जोंनिया सानजारि जायो नालाय, माने बुंबा एसे भुल जायो, माने मिस्टेक जायो आरोना। थिग बेबायदिनो दा बिनिनो आङो गासैनिबोसिम माने निमाहा बिनाय थाबाय आरोना, माने एसे भुल जानायनि थाखाय। दा बेनोसै। ओमफ्राय YBY नि बागै आं मोनसे भिडिअ लाना फैदों। माने जोंना लोगोफोरा माने बिसोर गोबां भुल मावदों। माने एप्स बुस्थु नालाय, दिनै दोङो गाबोन गैया, माला बेन जायो मोनथिना मोना। माने गोबां उइथड्रआ प्रब्लेम जादोंनो लोगोफोर। माने वाट्सएपनि गेजेराव फेसबुकनि गेजेराव सानैसो मानसिखौ आं नुबाय थादों, माने जोंनि लोगोफोरा सानैसो गोबां टेनसन जादों आरोना। माने दाबो उइथड्र प्रब्लेम दोङोनो। माने बिथांमोना भुल खामानि मावनायानो जाहैबाय, ओंखारनाय लोगो लोगो एप्सफोराव जुदि रां खामायनो गोसोबा ओंखारनाय लोगो लोगो नोंथाङा जयेन जानांगोन, अब्लासो माने एप्स बुस्थुआव रां खामायनो इजि जायो आरोना। माने गोबां रां खामायनो हायो। जुदि एप्सआ माबा मोनसे गोबाव जानानै जामबा नोंथाङा जयेन जाना लाबानो गैया बेयाव, माने नोंनि मुल थाखाखौनो थिखांनो हायि बायदि जागोन, ओरैबायदि। दा जोंनि लोगो सानैसोआ माने मैया दाख्लैसो जयेन जादोंमोन खोमा, बिसोरो मिथिया उसिया जयेन जाना लाबाय, बेनिफ्राय उइथड्रआ प्रब्लेम जादों आरोना, मानि उइथड्र खालामनाया। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर YBY नि बागै माने YBY नि मेम्बार्स दोङोबा एसे फोरमायहरबानो जाबाय। माने बिथांमोना आंनियाव सोंहरदो आरोना, सोरबा मेम्बार्स दोंबा सोंहरलाय, बिसोरनिया उइथड्र जागोन ना जायाखै होनना बुंदो। दा नोंथांमोना बुंहर, सोरबाफोर YBY आव हाबनाय दोङोबा माने फैसाया उइथड्र जागोन ना जायाखै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोना। जोंनि लोगो सानैसो गोबां टेनसन जादों, माने बिना उइथड्र मानिया माने प्रब्लेम जादों आरोना। आङो हाबाखै, आंबो सोरनिबा आन्दाराव हाबगोन सानदोंमोन आरोना YBY आव, गोबां रां खामायदों मानसिफोरा होननानै। दा हाबनो गिबाय माथो उइथड्रआनो जायाखैनो आरोना। दा YBY आव सोर बेसेबां खामायखो मोनथियाखै आं जयेन जायाखै नालाय। दा बेखौनो बुङो आरोना, सोरनाबा उइथड्र प्रब्लेम जादोंबा आरो उइथड्रआ प्रब्लेमा माने थिग जाबायबा नैबे कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना। दा बेनोसै आपडेटआ। थेंक इउ स' माच।